एक नम्बर कुइसनाव जोंहा दङ नै मोननै बेंखननि सखावा फारियै 19 सेन्टिमिटार आरो 9 सेन्टिमिटार बा बेंखननि सखाखौ दिहुन जायनि सोरगिदिं सिमाया मोननै बेंखननि सोरगिदिं सिमानि दाजाबगासैनि समान। बेयाव जोंहा मोनथाम बेंखन होनाय दङ बेयाव सावगारियाव नुबाय मोनथामनि मादाव जोंहा मोननैनि जखा होनाय दङ हमनानै लाबाय नैबे गिबि बेंखन बेनि सखायालायनो आं बेखौ R1 हमबाय बेनि सखाया बेसेबां होनाय दङ जोंना 9 सेन्टिमिटार होनाय दं ओमफ्राय नैबे सेकेन्डखौ जोङो बेंखन 2 बा बेनि सखाखौ जोङो R2 हमबाय बेनिया बेसेबां होनाय दङ 19 सेन्टिमिटार होनाय दङ दानिया मा खालामनांगौनो बे मोननै बेंखननि सोरगिदिं सिमानि दाजाबगासैया जोंना मा जायो नैबे गेदेर बेंखननि सोरगिदिं सिमाजों समान जायो अब्ला बे गेदेर बेंखननि सखाखौ दिहुननांगौ R3 हमबाय आं बे R3 बेसेबां जायो बेखौ दिहुननांगौ जोंना कन्डिशना मा बे बेंखन मोननैनि सोरगिदिं सिमाखौ जोङो दिहुननानै दाजाबबा नैबेनि सोरगिदिं सिमाजों समान जायो अब्ला बे गेदेर बेंखननि जोङो मा सखावा बेसेबां जायो बेखौ दिहुननांगौ अब्ला जोङो बेखौ फैदो लिरनोसै जोङो मोनथिनांगोन गिबियावनो बेंखननि सोरगिदिं सिमानि फर्मुलाखौ अब्ला जोंना बेंखननि सोरगिदिं सिमानि फर्मुलाया जायोमोन जोंना जायो बेंखननि सोरगिदिं सिमानि फर्मुलाया आं लिरबाय बेयाव बेंखननि सोरगिदिं सिमा 2 पाइ r नङा होमबा 2 पाइ r दाना जोंहा कन्डिशन बायदि जोङो गिबियाव बे मोननैनि सोरगिदिं सिमाखौ दाजाबनांगौ आं नैबे गिबिनिखौ लिरबा बोरै लिरगोन बेखौ ओरै 2 पाइ r1 लिरगोन ओमफ्राय नैबे सेकेन्डनिखौ लिरबा बोरै लिरगोन 2 पाइ r2 लिरगोन समान समान सोरजों समान जायोनो नैबे गेदेरनिखौ आं लिरगोन 2 पाइ r3 सखावा 3 लादों नालाय दाना बेनिफ्राय जोङो बेखौ बोरै बानायनो हायो बेयावबो 2 पाइ दं नैबेयावबो 2 पाइ दं नैबेयावबो 2 पाइ दं होमबा आङो 2 पाइखौ नैबे मोननैनिफ्राय आङो कमन लायो ओरैहाय 2 पाइखौ कमन लाबा बेयाव मा आग्लायगोन r1 नैबेयाव मा आग्लायगोन r2 नङा होमबा बिदि इकुवेल टु ओरैहाय थाबाय 2 पाइ r3 दाना जों नुबाय गेजेराव समान समान सिन थानानै आगसि आरो आगदा मोननैथिंबो 2 पाइ दं होमबा बेनि 2 पाइ नैबेनि 2 पाइखौ आं ओरै केन्सेल खालामनो हायो अब्ला जोंनाव मा आग्लायगोन जोंनाव r1 प्लास r2 होल ब्रेकेट इकुवेल टु ओरैहाय मा r3 जाय जोङो नैबे r3 खौ दिहुननांगौ दाना बेनि उनावहाय जों मा खालामनो हायो r1 नि मान r2 नि मानखौ बहायनानै दाजाबनो हायो r1 आव जोंनाव दङ 9 प्लास r2 आव दङ जोंहा 19 मोननैबो सेन्टिमिटार जखाया बे ओरैहाय मा r3 होमबा मोननैजों दाजाबा जोंना बेसेबां जागोन 28 सेन्टिमिटार जागोन नङा होमबा ओरैहाय r3 होमबा बेनिफ्राय जों मोनथिबाय देयारफर सखावा दिहुननो गोनां सखाव r3 आ बेसेबां जायो 28 सेन्टिमिटार होमबा नैबेनि सखावा बेसेबां जागोन नैबे बेंखन गिदिरनि सखावा जोंना बियो 28 सेन्टिमिटार जागोन फरायसाफोर बियो बासिनायावबो फैयो फ्राय बेनिखायनो बेखौ बेबायदि खालामबानो जायो आरोखि दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायनो 2 नम्बराबो फ्राय सिगांनि 1 नम्बरजोंनो एखेफ्रामानो जास्ट खालि बेना सोरगिदिं सिमानि जायगायाव जों मा दब्लायथिखौल' दिहुननांगौ माबायाव बुंदों कुइसना मोननै बेंखननि सखावा फारियै 8 सेन्टिमिटार आरो 6 सेन्टिमिटार बेंखननि सखाखौ दिहुन जायनि दब्लायथिया मोननै बेंखननि दब्लायथिनि दाजाबगासैनि समान बेबो दहायनि बायदि एखे बे सखावा होनाय दङ हमबाय नै बियो फार्स्ट बेंखननि सखाव r1 खौ जोङो 8 सेन्टिमिटार हमबाय आरो नैबे गुबुन मोनसे बेंखनखौ जोङो सखावखौ r2 हमबाय बेनालाय 6 सेन्टिमिटार होनाय दं अब्ला दानिया जोंहा मा खालामनांगौ बे मोननै बेंखननि दब्लायथिखौ जोङो दाजाबबा मा जायो नैबे गिदिर बेंखननि दब्लायथिजों समान जायो होमबा बे गिदिर बेंखननि दब्लायथिनि सखाव r3 आ मा जायो बेखौ दिहुननांगौ होमबा जोङो बे मोननै बेंखननि दब्लायथिखौ जोङो दाजाबनानै मा मोनो नैबे गेदेर बेंखननि दब्लायथिखौ मोनो अब्ला जोङो बेनि सखावखौ दिहुनगोन अब्ला फैदो जोङो सलुसना नैबेनिफ्राय स्टार्ट जानोसै बेयाव सलुसन जोङो मोनथिगौ बेंखननि दब्लायथि होमबा जों मा मोनथिगौ बेंखननि दब्लायथिनि फर्मुलाया जोंना मा जायोमोन पाइ r स्कुयार दाना जोंहा बे मोननै बेंखननि दब्लायथिखौ जोङो दाजाबनोसै गिबियाव आं नैबे r1 सखाव गोनांनिखौ लिरगोनसै बोरै लिरगोन बेखौ पाइ r1 स्कुयार लिरगोन दाजाब
नैबे R2 सखाव गोनांखौ लिरगोन आङो बेनि दब्लायथिखौ पाइ R2 स्कुयार। दाना बे मोननैखौ दाजाबनानै मा जायो समान समान नैबे गेदेर बेंखननि दब्लायथिजों समान बा गेदेर बेंखननि दब्लायथिखौ लिरगोन आं पाइ R सखावखौ 3 लादों नालाय 3 होल स्कुयार बेबायदि। दाना बेनि उनावहाय जोङो खालामनांसिगोन नै बेयावबो पाइ दं बेयावबो पाइ दं होमबा पाइ कमन लादो पाइ कमन लाबा जोंना थागोन बेयाव R1 स्कुयार प्लास बेयाव थागोन R2 स्कुयार ओरैहाय इकुवेल टु पाइ R3 स्कुयार। दाना बेहाय जोङो नैबे समान समाननि आगसिथिंबो पाइ दङ आरो समान समाननि आगदाथिंबो पाइ दङ बेखौ केन्सेल खालामबाय। दा जोंनाव मा आग्लायखो R1 होल स्कुयार प्लास R2 होल स्कुयार इकुवेल टु ओरैहाय मा थाबाय R3 होल स्कुयार। दाना जोङो सखावनि मानफोरखौ बहायनांसिगौ बहायदो R1 आव बेसेबां दं 8 स्कुयार दं नालाय 8 स्कुयार जागोन बे नैबे मोनसेया बेसेबां दङ 6 नालाय 6 स्कुयार इकुवेल टु ओरैहाय R3 स्कुयार। दाना जोङो बिनिफ्राय मा मोनथिगौ 8 स्कुयार माने 8 खौ खननै सानजाबनांगौ 8 सानजाब 8 बेसेबां 64 दाजाब 6 स्कुयार माने 6 खौ खननै सानजाबदो 6 सानजाब 6 36 इकुवेल टु ओरैहाय R3 स्कुयार जायगा थैखौ आं ओरै लिरबाय। दाना नैबे 64 जों 36 जों दाजाबबा जोंना फैयो बेसेबां 100 इकुवेल टु ओरैहाय मा R3 स्कुयार। दाना जों मा खालामनो हायो नैबे स्कुयारनि थाखाय जों नैबे 100 आव ओरै रुट 100 बिदि लिरनो हायो इकुवेल टु ओरैहाय थागोन मा R3 बिदि। दाना जोङो 100 खौ बर्ग रोदा खालामबा जों मोनो 10 स्कुयार नङा होमबा 10 स्कुयार लिरनो हायो जोङो रुट 10 स्कुयार इकुवेल टु ओरैहाय R3। दाना बिनिफ्राय जों मा खालामबाय नैबे स्कुयारजों नैबे रुटजों केन्सेल खालामनो हायो अब्ला जोंहा मा मोनो ओरैहाय R3 आ इकुवेल टु 10 सेन्टिमिटारल' मोनो होमबा बेनिफ्राय जों बुजिबाय नैबे बेंखननि सख'आ बेसेबां जायो R3 आ जोंना 10 सेन्टिमिटार होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन 10 सेन्टिमिटार। होमबा फरायसाफ्रा बुजिबाय जानो हागौ। दानिया 12.1 नि 4 नाम्बाराव कुइसनाव बुंदों गंसे मटर साखानि खावआ 80 सेन्टिमिटार 10 मिनिटाव बे साखाया बेसेबां आबुं गिदिंखनगोन बेखौ दिहुननांगौ जेब्ला मटरा मोनफ्रोमबो घन्टायाव 66 किल'मिटार गतिजों थाङो। होमब्ला जोंना बेयाव मोनसे साखा होनाय दङ नैबे साखा बे साखानि खावआ बेसेबां होनाय दङ जोंना बे साखानि खावआ जोंना डायामिटारा होनाय दङ बेसेबां 80 सेन्टिमिटार अब्ला जोङो बे साखानि सखाखौ दिहुननांगोन आर सखाखौ दिहुनबा जोङो मा खालामनांगोन खावखौ जोङो 2 जों रानदो बेसेबां मोनगोन 40 सेन्टिमिटार जागोन सखावा नङा होमबा सखावखौ जोङो 40 सेन्टिमिटार मोनबाय। दानिया जोंहा बे साखाखौ 10 मिनिटाव गासै खनबेसे गिदिं खनगोन बेखौ दिहुननांगौ। लोगोसे जोंना बेयाव मा होनाय दंबावो खरथिबो होनाय दङ। होमब्ला जोङो सलुसना बेनिफ्राय स्टार्ट जानोसै। सलुसनाव जोंहा मा मा होनाय दं बेखौ लिरनोसै जोङो होनाय दं बेयाव साखानि खाव डायामिटारा बेसेबां होनाय दङ जोंना 80 सेन्टिमिटार होमबा जों साखानि सखावखौ दिहुनग्रोदो सखाव आरखौ दिहुनबा जोङो खावखौ हाफ खालामबानो जाबाय 2 जों रानदो बेसेबां मोनगोन जोङो 40 सेन्टिमिटार। दानिया जोंना मा होनाय दंबावो बेयाव खरथि होनाय दंबावो नङा होमबा खरथि माने स्पिडा होनाय दंबावो जोंना स्पिडा बेसेबां होनाय दंबावो जोंना बेयाव मा 66 किल'मिटार पार आवार 1 घन्टायाव बेसेबां थाङो बेयो 66 किल'मिटार थाङो। लोगोसे मा होनाय दंबावो जोंहा सम मायने मामोनलाय टाइमा बेसेबां होनाय दङ जोंना 10 मिनिट होनाय दङ 10 मिनिट। होमबा जोंहा जानथायखौ दिहुनग्रोनानै लादो जोङो जानथाय माने डिसटेन्सखौ जों बोरै दिहुनो मोनथिखायोमोन जों बेयाव नै स्पिड दिहुननायनि फर्मुलाया जोंहा डिसटेन्सखौ टिजों रानोमोन समजों रानो दा डिसटेन्सखौ दिहुननांगौ नालाय डिसटेन्सआ ओरै फैगोन मा जागोन डिसटेन्स इकुवेल टु मा जागोन स्पिडजों टाइमजों सानजाबनांगौ जानानै फैगोन आरोखि। होमबा जोंहा बेयाव जानथाय दिहुनबा जों मोनो जानथाया गैया नालाय जानथायखौ जों दिहुनग्रोनानै लानोसै होमबा बेयाव जों लिरदो जों मिथिगौ दि जानथाय डिसटेन्स दिहुनबा जोंहा मा खालामोमोनलाय स्पिडजों समजों सानजाबो जोंना स्पिडा बेसेबां होनाय दङ स्पिडा 66 किल'मिटार पार आवार होननाय दं इनटु
समा 10 मिनिटल' होनाय दंबा 10 मिनिटखौ जों मा खालामनांगोन 10 मिनिटखौ जोङो घन्टायाव कनभार्ट खालामनांगोन होमबा बेयाव आं खालामसै 10 मिनिटखौ जुदि जों घन्टायाव कनभार्ट खालामोब्ला 10 खौ जोङो 60 जों रानदो होमबानो बेयो मा जागोन घन्टायाव थांगोन बा रानबा जों मोनबाय बेसेबां 1/6 आवार जागोन होमबा जोङो नैबे डिसटेन्स माबायाव समाव जोङो 10 मिनिट जायगायाव 1/6 होदो होमबा बिनि उनावहाय जोङो दानबाय 6 गोजौ 66 गाहायाव 6 दानबा बेसेबां मोनगोन जोंहा 11 किल'मिटार होमबा गासै जानथाया बेसेबां 11 किल'मिटार दाना बे 11 किल'मिटारखौ जों मा खालामनांगौ सेन्टिमिटाराव कनभार्ट खालामनांगौ मानोना जोंना साखानि खावआ नै सेन्टिमिटारावसो होनाय दङ दाना किल'मिटारखौ सेन्टिमिटाराव कनभार्ट खालामबा जों मा खालामनांगोन बेखौ जोङो 1 लाखजों मिथिबाय 1 लाखजों सानजाबबानो बे मा जागोन सेन्टिमिटार होमबा बेयो जाहैगोन जोंना 11 लाख सेन्टिमिटार जाहैगोन होमबा गासै जानथायखौ जों मोनबाय बेसेबां 11 लाख सेन्टिमिटार दानिया फैदो जोंहा नैबे साखाया खनसे गिदिंनायाव बेसेबां गोजान जानथाय थाङो बेखौ दिहुननोसै होमबा फैदो
कुइसनाव बुंदों जोंना गाहायाव होनायफोरनि गेबें फिननायखौ सायख' बबे थार बेखौ सायख'नांगौ आरो जुक्ति होनांगौ। कुइसना दङ जुदि मोनसे बेंखननि सोरगिदिं सिमा आरो दब्लायथिया अनजिमायारि समान अब्ला बेंखननि सखावा जागोन। जोंना कुइसनाव मा बुंदों नैबे मोनसे बेंखन नङा होमबा बे मोनसे बेंखन नैबेयो आर सखाव गोनां मोनसे बेंखन दाना बेनि सोरगिदिं सिमा आरो दब्लायथिया समाननो बा बे बेंखननि दब्लायथि आरो सोरगिदिं सिमाया समान जायोब्ला बेनि सखावा बेसेबां जागोन दिहुननांगौ। होमबा जोङो सलुसनखौ बेनिफ्राय स्टार्ट खालामसै। मा होननानै बुंदों बेयाव जोंहा सोरगिदिं सिमा आरो दब्लायथिया समान मा दब्लायथि सोरगिदिं सिमाजों माजों दब्लायथिजों समान। होमबा जोङो सोरगिदिं सिमानि फर्मुलाखौ बेयाव लिरदो 2 r आरो दब्लायथिनि फर्मुलाखौबो लिरदो। दब्लायथिना जायोमोन जोंना पाइ आर स्कुयार। दाना बेनिफ्राय जोङो बेखौ बानायनो हायो ओरैहाय 2 r इकुवेल टु बेखौ हायो पाइ इनटु r स्कुयार नालाय r खौ मोननै लिरनो हायो। दाना जोङो बेनिफ्राय खालामनो हायो ओरैबो पाइ दं ओरैबो पाइ दं ओरैबो r दं ओरैबो r दं केन्सेल खालामनो हायो। अब्ला बेनिफ्राय जों मोनबाय ओरैहाय आगसिथिं 2 आरो आगदाथिं r मानि जोंना मामोन सखाव। बेनिफ्राय जों बुजिनो हायो देयारफर बेंखननि सखावा बेसेबां जायो 2 सानगुदि। जखाया मा जागोन 2 सानगुदि। मा अपसनाव जोंना दङ 2 सानगुदि अपसन नाम्बार ए बा बेनि मा कारेक्ट एन्सार जागोन बे अपसन ए आ। बेखिनियावनो जोंना मा 12.1 नि गासैबो सोंथिया जोब्बाय। दानिया फैयो जोङो नेक्स्ट भिडिअ'आव जोङो 12.2 खौ सावरायगोन।